मैया 21 एप्रिल खालि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फरायसाफोरा कोविड-19 नि रैखाथि मोननांगौनि थाखाय अनलाइन आनजाद जानांगौ होनना फुंनि 10 रिंगानिफ्रायनो दाबि खालामदों। आसामाव गभर्नमेन्टआ गुवाहाटीनि इन्दिरा गान्धी एथलेटिक स्टेडियाम हरुहजाई स्टेडियाम होन्नाबो मिथिजानाय स्टेडियामखौ कोविड-19 आइसोलेशन फेसिलिटी बानायनाय जाबाय, जेराव 1000 सुबुंफोरा क्वारन्टाइन खालामजागोन। आसामनि कोविड-19 टेलिया 2,25,822 जाबाय आरो 1142 सुबुङा जिउ गोमानांबाय। मैया 21 एप्रिलाव सिलचर एयारपर्टआव 300 दावबायारिफोरा लेन्ड खालामनायनि उनाव गोनांथार कोविड-19 टेस्टखौ खालामालासिनो टेस्टिं सेन्टारनिफ्राय खारखोमादों। बाखि 189आ टेस्टखौ खालामदों, बिनि गेजेराव सा 6 सुबुंफोरखौ पजिटिभ मोननाय जादों।